हाय लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आं दायो बारियाव थांनो नागिरदों आरो गय फुलि गायनायखौ नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय नोंसोरबो आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांफाबाय थादो ओमफ्राय आं भेरगावआवबो थांगोन आरो ना लोगोफोर ओमफ्रायो गय फुलि गायनायखौ आं दायो नायहैग्रोनोसै ओमफ्राय नायनानै मोजां मोनोब्लाथाय अननानै लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो 1K जाथारसिगोन लोगोफोर 1K थाबैनो खालामना होदो अननानै थ' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै नै लोगोफोर दायो जोङो भेरगावआव फैदोंमोन आरो लोगोदो आंदो ओमफ्राय लोगोआ माबा दखनायाव जुलुम खानोनो आरो ओमफ्राय बिनिनो जोङो खुन्दुं लांनो फैदोंमोन ओमफ्राय दायो जोङो न'आव थांफिनलायनोसै दसे थानानै लोगोआ नैबे मोनफैबाय ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय